आङो सिगाङो बिबारिनि मुं लाबानो बोरैबा रागा जोंखायोमोन, खोनासंनोनो हाखायामोन। ओमफ्राय दा आरो बिबारनि मुंखौ खोनाबानो गोसोखौ एसे स्रां मोनलायो। मानो होनबा बिबारिया एसेबां खाटारनाक मुफुरनिफ्राय आंखौ बासायदों, आंखौ लाफाथि लाहारिखौ। नाथाय आङो बिबारिखौ मा खालायाखैमोन? बिबारिखौ थैथो होननानै मा खालायाखैमोन आङो? आरो बिसोरानि न'खौ आङो सावनोबो थांदोंमोन। न'आ जोंनिखायसो, नङाबाथ' बिसोरानि न'आ दालागै थानाय नंलामोन। आङो मानो एसेबां गिदिमोन? आंखौ इसोर भगबानाबो निमाहा होनाय नंला खोना। आङो मानसिया माथा गरम जादोंमोन खोना। नङा, आंनियाव शनि ग्रहफोर नांदोंमोन खोना। बोरै एसेबां गिदिर शनि ग्रह नांनो मोननाय आंनियाव? आंलाय माथो बाथौआव साथि खालाबो लगायोलै। सानफ्रोमबो लगायाबाबोथ' बोसोरसेयाव खेबसे खेबनैबाबो लगायो। थेवब्लाबो आंखौ भगबाना मानो शनि ग्रह नांहोनाय? भगबानफोराबो जोंबायदि फुजारि मानसिफोरखौसो नायनो हाया खोनाहाय। जोंबायदि धार्मिक मानसिफोरखौसो बिदि आलाय-आथानि खालायो बालि। शनि ग्रह नांहोयो, मंगल ग्रह नांहोयो। थेवब्लाबो सम सम भगबानफोरा नायहरोबो, मददबो खालायो। भगबानफोरा गावसोरा फैनानै बासाया देनाय, थेवब्लाबो मानसिनि रुपाव फैनानै बासायफैयो आरो। जेरै बिबारनि रुपाव भगबाना फैनानै आंखौ बासायबायना। नंमारगौ। बालि साहा गांदोंमोनलै। पचिको, आंनो साहा कापसे फुदुंना लाबोनाय। आरो खोनादोंना? आङो साहा गोजा लोङा दे, आङो मालपुवा बानायनानै लाबो। आं बानायालै बासिनो। पचिको, नांगोना नोंनो? दानो थाइगिर फिथाइ सिना होगोन, गोथाव गम मोनाखै? नाया थैथ'वाखै र', बे मासे नाखौ गाबोन जानांगोन र'। आब', मा मानसियानो नोङो मोखां सोम थागासिनो मैयानिफ्रायनो? जेबो नङा। होनबालाय माथो मैयानिफ्रायनो माबा मोखां सोम माबा टेनसनाव थानाय रखम मोनबाय थादों आं नोंखौ। जेबो टेनसन जायाखैलै मोस्रोमाखै। माने खर'खौ एसे गिलिर मोनबाय थादों आङो मैयानिफ्रायनो, बेनिखायनो। होमबा लोमजानो नागिरदों नामा आब'? दाथ' मुलिबो लाबोनाय गैया। दा माखौ जानो देनाय? मुलि जाबालाय हामना थागौमोन। नांलायालै मोस्रोमाखै, हामगोन। थेवब्लाबो एसे सानायावनो जानांगौमोन आरो। बांद्राय सानायाव जाबा आरो हामनो नागिरा। बेनिखायनो एसे जानायावनो जाना थानांगौमोन आरो मुलिखौ। हामगोन दे आगै, हामलांगोन। र' आगै, आङो लामायाव थांना फैनि र' एसे। दे थां आब'। अनसालुआ फन खालायमाराखै आंखौ दाहालागै। नाया थैयाखै माथो? थैयाखैथ' र', जि मोजाङै दङ न', गाबोन जानांगोन। नाया थैयाखै न', मोजाङैनो दङ? ओहो, थैयाखै। आब'मोन, नङाबा फाननो लांनोनो हागौमोन माथो। आधा किल' 3 फवासो जाया नाया? जागोन जानायालाय। दा ना मासेखौनो नोङो अबाव फाननो लांनो? आरो रावबो बायाबा मा जागोन दिनै? बायगोन, बायनाया मानो बाया जानो? आरो बायाबालाय उफाय गैया आरो लाबोफिनगोन, जागोन आरो जोंहा। जास्लायस्लाय फाननो लांबा मोजांसिन जागौमोन आरो, फैसा मोनगौमोन। माबा 150 मोनखागोन खोमा दसुन। मोनगोन मोननायालाय,
नङाबा आब' जास्लायस्लाय फाननोनो लांफैसै दे। माथो आखायाव फैसाबो गैथारा जादों। आरो फोजोंसार गुमैयाबो माथो फैसाखौनो हरथारला। फैसा हरा माने बिसोरानोबो फैसा नांगौ जादोंना बिमाया एक्सिडेन्ट जानानै। औ नङाबालाय हरगौमोन बियो। थेवब्लाबो बिदि मालायखौ आसा खालामबाय थानो हायाना। बेफोरखौ बादहो। नायाव मोजाङै दै होना दोन, आं दायो फाननो लांगोन। थैनो होनाङा नाखौ। र' आङो दै लायनि र' होमबालाय। अनजालुखौ बेसेबां बुनो लुबैसोबाय आङो। नुदों दाहालागि वाइटिं। दहायनिफ्रायनो एसेबां बाथुबाय, दाहालागि वाइटिं। नङा, आसल माथो सोरजों रायज्लायमारदों बियो? सोर हिनजावजों? नाङाबा मानोथ' गोसोथोफ्लायो? आरो आङो गावगायखौ सिगां गोसोथोआखैमोन ना, गावगायासो। सेंग्राफोरनि आखलफोरा बिदिनो गोजा खोना, थगायसुला गोजा, थखेबास गोजा साल्ला। र' आरो खेबसे थुबावनि र'। जागोन दे जागोन, मबाइल मोनबा फन खालायगोन आङो। ओमफ्राय नोङो माला रिसार्ज सोगोन? फैसा मोनबा सोगोनलै सना, नोङो जेबो सिन्था खालायनाङा। आं हरगोन होनना बुंदों। माबा नोङो फन हरगोन होनना ओरैनो थगायबाय थायो। फैसाबादि हरनायानो थाङा, मालाबाल' हरो। आं जि दुखु मोनखायो। आरो रिसार्जआ माबोरै सोनोबासो? सोगोन दे सना, दा फैसा गैथ'वाना। फैसा मोनबानो सोगोन आङो। दा दोनथ'नोसै दे। बै अनजालु आदानिया फन फैबाय थादों, बाजैनि फन फैबाय थादों। दहायनिफ्रायनो फैगासिनो, आं खिन्थायाखैसो। थगायनो लामा मोनाखै नोङो। रायज्लायनो बानानै नोङो बिदि बुंफ्लादों न'? नङालै सना, मानो बुजिया? आरो रायज्लायबायानो माथो। 2 घन्टासो रायज्लायखाबाय। 2 घन्टाजोंनो जायो नामा? खमसे खम 8 घन्टा 10 घन्टासो रायज्लायनांगौ। दे रिसार्ज सोबा रायज्लायगोन दे। गेबगां आगै, रायज्लायखाङाखै नामा? आं थांसैमोनलै न'आव। जाबाय र', अनजालु आदा जाबाय र'। दे होमबा आंनि सना माइनाव, दोनथ'नोसै दे। दे फन हरनांगोन दे नोङो। आं जेबो मोनथिया आरो माखाया रिसार्जआ सोनोबासो। दे बाय बाय। नै अनजालु आदा मबाइला। लाबो, नोंसा बाजैखौ फनखौनो खालायाखैलै। गोबावथार जाबाय, खालायनि र'। नै आदा, नोंहा बाजैजों रायज्लायबाय थादो, आंहा न'आव थांसै। नुवाखै मानो आंखौबो नेला। र' लाइमोनखौनो फन खालायनि। लाइमोननि 103 मिस कल? हे गेबगाङा, बोरै नायनाय? दहायनो बिखौ आङो खिन्थाना दोनखादोंमोन, लाइमोननि फन फैबा आंनो खिन्था होननानै। गैया, थेवब्लाबो खेबसेबो खिन्थायासै। 103 मानि मिस कल जाना दङ। आंखौ दा खम रायहरगोन लाइमोना। र' माखारै खिन्थाहरनि। जुदि आंखौ दा गाज्रि मोनना दङ, आंनि फनखौ जुदि रिसिभ खालाया, होमबाना मा जागोन? गैलालै, र' खालायनि र', रिसिभबा खालायगोन ना खालाया? नोङो एसेबां बिदि? अनजालु, नों एसेबां बिदि? नोंखौ आं सानथाराखैमोन बिदि होननानै। मायो, आं मा जाखो? आङो मा जाखो? नोङो मोनथिनानैबो मोनथियै रखम देखायफ्लादों। सोर हिनजावजों नोङो रायज्लायबाय थानायमोन? बुंलाय। सोर हिनजावजों रायज्लायबाय थाखो आङो? आं रायज्लायाखै। मा होनदों नोङो? रायज्लायाखै? नोङो आंखौ गोथाङै थगायनो नागिरदों नामा? ना नोङो आंखौ मूर्ख सानदों? मबाइलनि बागै आंखौ जेबो मोनथिया सानदों नामा? मोनथिगौ आङो। वेटिं माने मा, बिजि माने मा, सुइच अफ माने मा, गासैखौबो मोनथिजोबगौ आङो। लाइमोन, आं रायज्लायाखैमोनलै। बे गेबगां होननायासो रायज्लायबाय थादोंमोन आंनि मबाइलजों। नोंनो रायज्लायदों, आं मोनथिगौ। नोंसोरनि सेंग्राफोरनि आखलफोरखौ आङो मोनथिजोबगौ। नोंसोर गासिबो एखे गोजा। थेवब्लाबो आं नोंखौ सानाखैमोन बिदि होननानै। नोंखौ आङो गुबुनफोरनि बायदि सानाखैमोन अनजालु। नोङो जुदि आंखौ मोजांखौनो मोनामोनबा, नों आंखौ मानो मोजां मोनफ्लानांगौ? बुंलाय। लाइमोन, नोङो आंखौ एसेबां बिदि सानो? आं सानथाराखैमोन। नोंनि कसम लाइमोन, आं रावजोंबो रायज्लायाखैमोन। बे गेबगां होननायासो गावनि गोसोथोनायजों रायज्लायबाय थादोंमोन आंनि मबाइलखौ लानानै।
सोर गेबगां? जों गामिनि लाइमोन माने बिनि मबाइलाव रिसार्ज गैला जोब्बाय बेनिखायनो आंनि मबाइलजों रायज्लायबाय थादोंमोन। एसेबां गोबाव रायज्लायनाय ना बियो? औ लाइमोन 3 घन्टासो रायज्लायखादों बिसोरो। थेवब्लाबो नोङो आं फन हरबाय थानायखौ मोनथिनानैबो नोङो मानो रिसिभ खालायनो होआखै हा? खेबसेथ' रिसिभ खालायनो होनांगौमोन ना? आं मोनथियाखैमोनलै सना, आं गमखौनो मोनाखै। आङो बेखौ बुंना दोनखादोंमोन फन हरै सिगाङावनो नोंनि फन फैबा रिसिभ खालाय होननानै। रिसिभ खालायनानै खिन्थाहरबानो जाबाय होनना आं बुंखादोंमोन बेखौ। नाथाय बियो सिरि सिरि फन खालायगासिनो खिन्थायालासिनो। नोङो थगायबायसो थादों खोना न'? थगायाखैलै, मानो थगायनो? नों आंखौ मानो एसेबां थगायसुला सानो? साबि एबारनिफ्राय जुदि आंखौ बिदि खालायबावो ना। लाइमोन आब' ओंखाम खुरबायनो फैदो ओंखाम जानोसै। ओंखाम खुरबाय र' थांगासिनो मोस्रोम आगै। दे होमबा दोनथ'नोसै, ओंखाम खुरबायनो ओंखाम जानो थांसै आङो। दे। मोस्रोम आगै, आं दे खर'खौ गिलिर गिलिर मोनदों होननाया हामबाय दे, लामायाव फैनाय लोगो लोगो हामबाय। हामबाय आब', दे मोजाङानो जाबाय दे। बार नांदोंना, बार नांनायखाय एसे मोजां मोनबाय खोना। ओं मोस्रोम आगै, थुदो थांसै ओंखाम उखैसोबाय। फै आब'। बाथ्राखौ मोनथिनायखाय दासो स्रां मोनलायबाय दे। आयै खोनादोंना? आंबा जाय न'खराव रुवाथि थाहैनो नागिरदोंना, बिसोरहाबा मार धोनिखा खोना। हामदों दे फिसा, होमबा हामदों। थिगसे मोनजाखागोन नोङो फिसा, नायै बेदरै मिथाइ आखाइ आपेल आंगुर। मिथाइ आखाइ आपेल आंगुर ना बेदरनि माबा नाम खोनानायखाय बेसेबा जानोसो लुबैसोबाय आं आयै। गाबोननो थांमारगोनबा होनबा नोङो गांजेमा गोसोम? औ तांकुलु आदा, गाबोननो थांगोन आङो। नोंनो दोनहैनांगोन आंखौ ससे। थै आं दोनहैयालै, कुकुलुकुआ दोनहैगोन दे। दे सोरबा सासेया दोनहैबानो जाबाय आरो। जाय सासेया दोनहैबानो जाबाय आरोलै। अबावथ' कुकुलुकु आदाया? गैया बियो एन्जर सानो थांदों। ओइ गांजेमा गोसोम रानि, नोङो खोनादोंना? नोङो माबाफोरखौ मेथाइ आखाफोरखौ थिगसे जाखुमा दे। आया नों बुंलायनांगौ आरो आङो सिरि सिरि लाखुमा लाखुमा थिगसे जाखुमाखागोन। आं ओरैनोबाबो मोनजाखाया न'आव। आरो ओइ आइ खोनादोंना? नोङो जेब्ला न'आव फैनो नागिरगोन ना, अब्लानिया नोङो मेथाइ आखाइ आपेल आंगुरफोरखौ बेगाव नोङो सानसे सिगाङावनो सोखाना दोनखुमाखा। ओइ बिदि अयनायद्राय खालायनो मोनालै, खावनाय रखम जाहैगोन ना बुस्थुआ। माइबासो अयनाय जागोन दे, बिसोरहा दंखायोआनो आमदानि, जोंफोरा मोनजानायानो थाङाबा इसे लाबोबायानो दे, मा जागोनखाय। औ फिसा जेबो नङा दे। जेबो नङा माने खावनाय रखम जाहैगोन माथो आयै। थै जेबो नङालै आबा, जानाय बुस्थुफोरखौ बिदि लाखुमाना लाबोबाबो जेबो नङा। माने जानाय बुस्थुफोरखौ खावबाबो जेबो नङा, बै फैसाफोरखौ खावाबानो जाबाय आरोलै। नंगौथ' आरो आयै, जानाय बुस्थुफोरखौ खावबाबो जेबो नङा, फैसाफोरखौसो खावनाङा। साबाय आरो मालाबा बिगोमाजों हमजाबा गैलालै। आंखौ हमनो हाबासो, आंहा बेफोर खामानिफोरखौ मावनो थाखाय आगोलनिफ्रायनो प्रेक्टिस दंखायो, नों मा मोनथिगौ कुकुलुकु आदा? कुकुलुकु आदा, नों आंखौ गाबोनो दोनहैनांगोन दे ससे। जागोनलै जागोन, दोनहैगोन। आंहा एन्जर सानो थांबावनोसैलै, आंहा दैसो लोंनो फैदोंमोन। थां होनबा आयै, माखौ नायबाय थादो? आंनि गस्लाफोरखौ थफ्ला बोनहैदो। र' फिसा थांनि र'। मालाय गांजेमा गोसोम रानि, एबार न'आव फैबा फुस्ता नुसिगोन आरो नोंखौ न'? लुदुर गिगि जाना फैगोन आङो। ओमफ्राय तांकुलु आदा, नोंनिया बाजैया मा जाखो? थाइदे बाजैया फन खालायाखै नामा? खोनागोनलै, एसेबां गोसा गोसा बुंनाङा।